गारि थांगासिनो दं मोसौखौ खावना लांबाय गारि माबा लामायाव बेंसनानै था लोगो मोननोबो हागौ होननानै ओमफ्राय बिनि उनावनो मोनहैबायबोनो गारिया दंफां होथेना दोन्दोंमोननो आरो ओमफ्राय सौखावलांबायनो ओमफ्राय ग्लासाव एसे बुहुरनो मोन्दों होन्दों नामा ओमफ्राय एसे बायदों होन्दों आरो नाम्बारखौ मोनासै आरो नाम्बारखौ मोनाखै आदसा हास्लाबासै आरो ओमफ्राय मालाबा जेनेबा फायखारिफोरा सोंफैदोंमोन नामा मोसौखौ खननै जादों सोंफैनाया खननै जादों बबेनि फायखारि बेलाय बेखेलेनि ओमफ्राय बड'थिनि सासे होमबा दा बिसोरखौ सोंनाय नायनांगौ बिसोर लांफैदों नामा होननानै बड'थिनियालाय 90,000 लांदोंमोननो आरो ओमफ्राय है फाना देग्लाय दैलांसे दोनबावनोसै हालेवनांगौ होननानै बुंबायनो बिफाया ओमफ्राय आंहा सानबाय थाबाय मोसौखौ दोननो हागोन जानो जिबायदि सिखाव जादों ओरै माबानि लान्था होननायनि महिमपुर गामिनि बिनिफ्राय लाना थांदों मानैखौ बरनदोंमोन बिनिफ्रायबो ओमफ्राय मानै बरननायाव मासेया जना खारदोंनो जना खारनायाव माने हास्लाबदिया ओमफ्राय हास्लाबदियाव मासेखौ थिखोबाय थिखोना लानानै ओमफ्राय नैबिसिनिखौ माने लानानै थांबाय नोंनि बायदिबा मा बे बेफारियानो लांदों आंनि हिसाबावथ' बेफारि बे सिखावनि सायाव मा बुंनो सानगोन दा मोनबाथ' साजा होला बुथारलाबायनांगौसो आंनियाबा देथारलाबायनांगौसो बेफोरबायदि सिखावखौ हेल' बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय नोंथांमोननो गिबि गिबियावनो आं जासिहरलायबाय दिनैहाय आङो नैबेयाव गगामुग हालामनि सिङाव नैबे थानाय 1 नं सनापुर गामियावहाय आङो बेयावहाय मानि थाखाय फैदों बेयाव आरो मोनसे ओरैबायदि गिदिर जाथाय जालायबाय बे जाथाया माने जोंनाव बारे बारे जाबाय दं बे गगामुग हालामनि मिंमां एरियायावहाय आङो दाख्लैबो बेबायदि सोमोन्दैनो मोनसे भिडिअ लाना फैदोंमोन आङो दायो दंफैखायो नैबे लामायाव नैबे जाहैबायना बेनो लामा दाख्लैबो माने बिराद दुखुनांथाव जाहैबाय जोंनाव बिराद उपद्रब जाबाय दे बे मोनसेनि थाखाय आरो आङो बेखौहाय नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसै आङो दायो जायखिजाया दिनै हरसेयावनो न'खरनैनि न'आव माने मोसौखौ लाना थांबाय न'खरसेनियाव मासे लाना थांबाय आरो न'खरसेनियाव हालिसे आङो दायो नैबे न'खराव दंफैयो बिनिफ्राय माने हालिसे लाना थांदों बेखौ आं नोंथांमोनजोंहाय बे न'नि मानसिजों एसे रायज्लायनानै दिन्थिनोसै बिथांमोननि न'आ बबे जरावहाय आरो मा गामियाव नङा होमबा जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासे नायनानै लांफादो आरो बेयो बबे जायगानि आरो बबे गामियावहाय आरो सोरहानि न'आव नोंथांमोना नायनानै लानानै लास्टसिम नोंथांमोना कमेन्टखौ हरनो दाबाव ना थेवबो जोङो बिदिबा भिडिअखौ जागायलांग्रोनो आङो नैजों फैदोंहाय बे जाहैबाय लामा ओरैजाय ना मेन लामाया बे आं गारिखौनो दोनबाय ओमफ्राय बे जाबाय बिसोरनि न'आ नैबे ओमफ्राय गारिखौ बिसोरो ओइ जराव दोनदोंना गारिखौ बाय जरावनो ओइ खालबाराव बे जराव टार्निं आरो ओमफ्राय बे जाहैबाय नै बिसोरनि न'आ बेनो ओमफ्राय गलिया नैबे खाथियाव जाहैबाय नोंसिनि न'आ बेमोनलाय नोंसिना बेनो नैबे खाथिनानो ओमफ्राय लामायाथ' खाथि खाथार थेवबा माने बिसोर गारिखौ बेयाव लाखियाखै बैयाव लाखिबाय एसे गोजान आरो जेनेबा 100 मिटारसो जाहैगोन खिन्थु बिसोर बेयावबो लाखिनानैबो खिन्थु खामानिखौ मावनो हायोमोन माने हमजानो गिनानै बिसोर बेयाव लाखियासै बे जाहैबाय नैबे मादैमोननि न'आव दै आङो फार्स्ट मादैमोननाव फैग्रोबायसै आं जायगाखौ एसे दिन्थिग्रोनि बे जाहैबाय मादैमोननि न'आ एकदम लामा खाथियावनो आरो ओमफ्राय गलियाबो जाहैबाय नैबेनो आरोना इयावनो खादोंमोन जाहैबाय मोसौआ माने माब्रै दंमोननो ना माब्रैमोन ना हालिसेखौल' लाना थांबाय गिदिरमोन आरो मोसौ हालौग्रा ओमफ्राय नैबे मादैमोननिमोन आरो दा ओरैनो जेनेबा हराव खैथासोआव जानाय बायदि काहिनिया एकथा ना दुइथा जाहैबाय आरो रायलायगौ मागौ सोंगौ मागौ आरो बे बिबोनाङा जोंहा खोन्थाफैबायना फोजाबखौ फाइलर मोसौआ माथो नोंसिना गैया होनबाय ओमफ्राय गुरलाब बादाव हाखु दाखु दर खेंनानै ओंखारबोखाबाय आङो ओमफ्राय थांबाय बिसिनाव ओमफ्राय थांबाथाय मोसौआ गैया गारिया थांबाय होनबाय कारेन्टआ ओमफ्राय हा गेदेरखौ दानानै फन हर होनबाय ओमफ्राय फनखौ हरबायबो आंबो रायलायबाय ओमफ्राय फनखौ थाब दानदो दे बिबो गारि थांगासिनो दं मोसौखौ खावना लांबाय गारि माबा लामायाव बेंसनानै था लोगो मोननोबो हागौ होननानै ओमफ्राय बिनि उनावनो मोनहैबायबोनो गारिया दंफां होथेना दोन्दोंमोननो आरो ओमफ्राय सौखावलांबायनो ओमफ्राय ग्लासाव एसे बुहुरनो मोन्दों होन्दों नामा ओमफ्राय एसे बायदों होन्दों आरो नाम्बारखौ मोनासै आरो नाम्बारखौ मोनाखै आदसा हास्लाबासै आरो ओमफ्राय मालाबा जेनेबा फायखारिफोरा सोंफैदोंमोन नामा मोसौखौ खननै जादों सोंफैनाया खननै जादों बबेनि फायखारि बेलाय बेखेलेनि ओमफ्राय बड'थिनि सासे होमबा दा बिसोरखौ सोंनाय नायनांगौ बिसोर लांफैदों नामा बड'थिनियालाय 90,000 लांदोंमोननो आरो ओमफ्राय है फाना देग्लाय दैलांसे दोनबावनोसै हालेवनांगौ होननानै बुंबायनो बिफाया ओमफ्राय आंहा सानबाय थाबाय मोसौखौ दोननो हागोन जानो जिबायदि सिखाव जादों फाननायासो मोजां जागोन खोमा सानबाय आरो आङो ओमफ्राय नाङालै दैलांसे दोनथानोसै होनबाय आरो बिफाया बेनो आरो खोथाया ओमफ्राय दा आदैयाव थांखो ओमफ्राय दा बियो गामियाव अडिट जादों आदसा रायजोनि होमबा जेनेबा फायखारिया सानै सोंफैदोंमोन सानै सोंफैदों ओइ पेकेलिनि सासे ओमफ्राय बड'थिनि सासे बाराबा बिसोर लांफैदों खोमा मिथिया बड'थिनिसो जाखो ना माखो ओमफ्राय गथ'फोराबो होसोलांबाय आरो हराव मोनासै थानासिम थांदों थानासिम ओमफ्राय थानायाव मानसियानो गैया नै मानसियानो गैया थानायाव
नोंसिनाबोथ' जेनेबा न' खाथि नोंबो एसे मिथिगौ माबायदि जोङो बायहेरायाव ओंखारदों बायहेरायाव ओंखारदों गरायखौसो आरोना जोंहानाव ओमफ्राय गरायखौसो बाथु लानानै लांथिया ओंखारबाय जोंहा मिथिया गरायखौ गावनो होननानै ओमफ्राय थस सुलाबायबाय गरायाबो गैया नालाय ओमफ्राय बै गारिखौ एसे नुहुरबाय आरो ओमफ्राय सोर मोसौ खावदों लांनो फैदों होनना मिथियाना ओंखायनो थाङा जेन'बा थांबा मोनथारो बे गारिखौ ओमफ्राय न'आवसो आंनिफ्राय साखन्द्राव ब्लिउ ब्लिउ साखन्द्रानि गारि खोमा बिदि होनलायलायबाय जेनेबा सन्देह दंखायो आरो जेनेबा खावबाय थानाय आङो दर गुदियाव थाहैबाय आरो ओरैजाय न'नि दर गुदियाव ओमफ्राय गावहा लांथिया नालाय सिरि नाहरबावबाय आरो नाहरनानै ओमफ्राय बोरै फैखो बिदानि मोसौखौ ओरैनो नायफैबाय माथो बिस्रा मोसौआ मानै गैयालै होनबाय आया मानोथो खोन्थाहैयाखै होनबाय खिथा फैगौ माने गारि सिथारना बारायला थांबायानो आरो नङाबाथ' बेंबा मोनथारो मोनगौ ओमफ्राय दा जेनेबा नोंनि बायदिबा नों मा सानो जेनेबा बे मोसौ फायखारिफोरखौनो लांदों बायदि सानो ना माबायदि सानो बिसोरजों लिंक थागोन आंनिबा सन्देहआव आरो बिसोरो जाहा हाबनो हायाना लिंक थागोन बिसोरो बिदि आरो बिसोर थुना होनायजोंसो बिसोर फैनो हायो बिदि आरो खोथायाथ' बिराद गाज्रि जाबाय नङा होमबा सिखावा बिराद बारा जाबाय लिंक थागोन दा ओमफ्राय दा हालेवनाया बोरै हालेवबावगोन दा हालेवनायानोथ' जाबाय दा नै गैला मोसौआनो जि राहा गैयि बायदि जाबाय एकदमबारे ट्रेक्टरजोंबोथ' हालेवनो होनबा हालेवनो मोना खोथिया थिलि एवनांगौ मानांगौ दब्लायसे दब्लायनै एवग्रोबायनो बिदि जानानै थाबाय लामाबो खाथि जाबायना ओमफ्राय दा जेनेबा नों मा बुंनो सानो सिखावनि सोमोन्दै दा सिखावथ' लाना थांबाय सोमोन्दै आङो बुंनो सानो माने दा मोसौ फायखारियाबो सोंफैबाय थादों होनदों खोनादों बेनिफ्राय मोसौ फायखारि सोंफैनायाव मोसौ फायखारिफ्राबो मा होनबावनो दा जोङो मोसौ फायखारिजों लिंक लानानैसो फैदों ना मादों जोंथ' हमनो हाला दा सन्देहआवसो साननानै थानांबाय जोङो दा जोङो गोमानाय हिसाबै जोङो होसोलांदोंमोन गारिनि उन होसोलांनायाव मोनहैस्लाबदिया बैयाव क'पाथारनियाव सासे दारहा माहाजोन होननाय दं सासे बिस्रा माने दंफां दालाय होथेदोंमोन दंफां दालाय होथेनायाव मालाबा गारि गिदिर गारि गोसा खारलांनाय दंफां दालाया एसे फिसामोन बे फिसाया ओमफ्राय साजों सालायलांदों होनदों ओमफ्राय थखन गंसे लानानै थखननि बुहरनाया माने बे ग्लास दंमोन बे ग्लासा माने मोनसे बायलांदों नाम्बारा माने एयार होनदों नाम्बारखौ नुवाखै होनदों हरनि खोथा जाहैबाय हरनि खोथा जाहैबाय ओरैनो जेनेबा बेसेबांसो टाइमाव जागोन बायदि हरनि माबा जाबाय 2टा बाजि माने 2टा जास्लाबाखै बेनिफ्राय लांनायाव ओमफ्राय जों होसोलांनायाव जेनेबा 2टा जाहैदों आरो बेयाव 1:50 बिदि 145 1:45 बेयाव थिखोना लांदों आरो बिसोरो आरो खोनाबानो बबावबा बैयावबो न'खरसिम लांबावदों ओमफ्राय ओरै माबानि लांथा होननायनि महिमपुर गामिनि बिनिफ्राय लाना थांदों मानैखौ बरनदोंमोन बिनिफ्रायबो ओमफ्राय मानै बरननायाव मासेया जना खारदोंनो जना खारनायाव माने हास्लाबदिया ओमफ्राय हास्लाबदियाव मासेखौ थिखोबाय थिखोना लानानै ओमफ्राय नैबिसिनिखौ माने लानानै थांबाय दा इयाव खालबाराव थिखोदोंमोन आंबो हर गेजेराव खोनादोंमोन खोनानाया गारिया थांलाय फैलाय नालाय जाबाय थाखायो लामा खाथि नालाय ओंखायनो बेयाव माने ओंखारदिया आं ओंखारनो हाबदोंल'मोन बे हाबनाय समावनो गारिया फैदों आरो नों बुंनो सानो नामा जेनेबा बेवहाय माखासे लकेल फायखारिफोरनि बा लकेल मानसिफोरबो लिंकफोर दं नामा गेजेराव आन्दासाव आङो लकेल एरिया बे जोंनि एरियानि अबेबा दं खोमा सानदों आङो नङाबा एसे गोजाननिफ्राय गारिखौ साहसथ' हानाय नङा बिसोर माने बे मोसौखौ थिखोना हरग्रा मानसि थागोन ओंखायनो माने बिसोरो लाना थांनो हादों दा जेनेबा बिनि सोमोन्दै नों जोंनि नैबे गगामुग नोलोबारिनि रायजोफोरनि सायाव मा बुंनो सानो जेनेबा रायजोफोरखौहाय आं बेनि सोमोन्दै बेनि बेलायाव आङो बुंनो सानो माने सोरबा दा मोसौफोरखौ जों मोसौ जेनेबा लामा खाथि मोसौ गलिखौ बानायना लानाय जायो याने बेयाव माने मोसौ गलिखौ लामा खाथियाव लायाबासिनो एसे बिथोर साइडआव लानानै एसे साबधानै जानांसिगोन होननानै सानो आरो गोबां खोनानाय जाबाय आरो नुदोंबो लामा खाथिनि गलिनिफ्रायनो लांगासिनो आङो दाख्लैबो माने बेफोरबायदि सोमोन्दै भिडिअ लाना फैखादों दै आं दाख्लैनो रायजोफोरखौ होनबाय थाखादोंखि मा जाहैबाय मोसौ सिखाव आरो बायदिसिना सिखावफ्रा जोंनाव बारा जाबाय बेयावहाय आं सानो बेनिखायनो जोंनि माखासे बेयाव आं दाख्लैबो बुंदोंमोन जोंनि माखासे लकेल फायखारिफ्राबो एसे साबधान जानाया गाहाम जुदि बायसान्स जुदि बोरैबा जुदि हमजाफ्लाङोबा मथथे जोंनि लकेल फायखारिफ्रा जाहाथे नङाब्लाबो जुदि बायसान्स बोरैबा जुदि नामफोर जुदि मोननानै बरनाम जानानै जुदि जुदि फ्लांबाय बायोब्ला खिन्थु खोथाया बोरैबा जागोन ओंखायनो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय जिमानखिनि जोंनावहाय लकेल फायखारिफोर दङ आं बिथांमोनखौसो खावलायनो नागिरदों नोंथांमोनहा हायोबा नैबे सिखावफोरखौहाय नोंथांमोनाबो हमनायाव माने मदद होनायासो गाहाम
मानो होनना बुंबा नोंथांमोनहा दिनैसिम मोसौ लांलाय लाबोलाय ढेर फायखारि सिनायो नोंथांमोनहाबो निस्सय मिथिगोन जानांगौ अबे जायगानिफ्राय मोसौ लाबोदों अबे जायगानिफ्राय मोसौ लाबोआखै माखासे नैबेखौहाय नोजोर बोनानै नैबे माखासे लकेल फायखारिफ्राबो जाहाथे बैफोराव हमनायाव सिखावखौ हमनायाव नोंथांमोना मदद होयोबा आंनि थाखायबा मोजां जागोन आरोखि मानो होनना बुङोबा माने मोनसे समावहाय नङाबा जुदि बोरैबा बायसान्स माने सिखावाथ' सानसेबाबो हमजानायनि चान्सआव बा लामायाव थाखायो बे बेलायावहाय दिनैहाय नैबे मादैमोननिखौ खावना लाना थांबाय इमान लामा गुदियाव बिसोरा दा मोसौआनो हालिसेल' दैलाङा सफैबाय एबा दैलाङाव बोरै हालौगोनहाय नङा होमबा बे बेलायावहाय माने दा बिराद दुखु नांथावनि बाथ्रा आरोखि आंनि थाखायबाबा माने बिराद दुखुनांथाव बाथ्रा दा दानि जुगाव नोङो जुदि मोसौ हालिसे जुदि बायनो थाङोबा लाख मोनसे नङाबा जोङो मोसौखौ हालिसेखौ मोना बेखौनो आङो बयखौबो रायजोफोरखौ खावलायबाय जे जाहाथे जोंनि माखासे सम्पतिफोरखौहाय जोङो गाव एसे थाल लानानै बा मोनफ्रोमबो नोजोराव बा मोनफ्रोमबो बिथिङाव जुदि नोजोर बोनानै नोंथांमोनहा जुदि साबधान जुदि थायाबा निस्सय माने नोंथांमोनहाबो बैफोरबायदि जानो हागौ आरोखि नंगौना रावबो गैया नोंसानिनो मोसौआ दा मा जाबावगोन दा नोंना जाला दैलाङाव हालेवथारनांगौमोन बेल'मोन हालिसेल'मोन आरो मोसौआ थानायावबो हाबदोंमोन बे सासे हमगारल' दंमोन आरो बेनिफ्राय जेबो मिथिया बे हमगाराबो 10टायाव फै 10टा नङाबा सिखारासो होनहरबाय ए थानानि मानसिया ओमफ्राय दा जेनेबा नों मा बुंनो सानो जेनेबा फायखारियाथ' सानै सोंफैदोंमोन होनना बुंदों नङा होमबा दा नोंनि नोजोरावहाय बे फायखारिफोरखौनो लांनो सानो नामा नोंलाय नोजोरावथ' लेना देना गैयाबालाय बहा लांनो हानो बिसोरो सासेयाव लेना देना थाखागोन जायगानि मानसि ओरैनो जेनेबा थाइबेसेसो होदोंमोन बिसोरो फायखारिफ्रा 90,000 होबायमोन आरो 90,000 सासेयालाय सासेया जेनेबा 1,20,000 बिनियाव 80 ना मा होबायमोन बे सासेया बिनिफ्राय थांनाय जादों दाथ' जुदिबा दा मोननायनि लामायाव दंना गैया बायदि सानो नोंलाय बेखौलाय बहा मोनबावनो लाना खारखानाय मोनला बेखौ नाम्बारखौ मोननायबा खिन्थु मोनगौमोन आरो ना सिगांनि माबाखौल' गारिखौल' एसे नुजोबबायना जोंहा कबाथरनि आयदारिया बेनो जाहैबाय नै लामाया ओमफ्राय जाहैबाय नैबे न'आनो जाहैबाय बिसिनि गलिया बे जाहैबाय न' आरो ना खिन्थु मा खालामनो बिराद दुखुनांथाव बाथ्रा मासेयाव बबाव खादोंमोन खाथि खाथि आरो ना लाइट गैयामोन ना बिसोर ओरैजाय अ इयाव लाइटआ ना बिराद जारला ना मा जाहैबाय ना खोथाखौ माने खोनानानै बिराद बोरैबा मोनबाय आंबो जायखिजाया आं नोंथांमोननो नैबेखौनो मोनसे ससे भिडिअ लाना फैबाय नोंथांमोनहा जाहाथे माबायदि मोनो आरो भिडिअखौहाय नायनानै जुदि माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव नोंथांमोना लिरनानै हरदो आरो लोगोसे बेफोरबायदि जाथायखौ जानायखौ नुयोब्ला माने गोसोआव बोरैबा मोनो जा आरो बोथोराबो फैबायमोन दैलां बोथोर दा मा खालामबावनो लांनानै लाना थांबाय खावनानै थारमाने सोरखौबा माने ओरैबायदि मोनसे गिदिर आघात होनानै गालांबाय आरोखि ओंखायनो आङो नैबेखौहाय भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो ओमफ्राय लास्टआव आं बुंसै बे जाहैबाय जोंहा गगामुख हालामनि सिङाव थानाय नोलोबारि पन्सायतनि बे जाहैबाय 1 नं सनापुर गामिनिनो दै नोंथांमोना जुदि माबायदि मोनो कमेन्ट बक्सआव लिरनानै खिन्थिहरबानो जाबाय